जोंनि जायनाखि गभर्नमेन्ट प्रपार्टिखौ बेबादि बुफायनो मोना बेबादि बुफायनायनिफ्राय जानगाराव बीपीएफ कितना खेलेगा बीजेपी कितना खेलेगा आन्दोलना जागोन आन्दोलन खालामनांगोन हाग्राबारियाव बेरायफैनायानो लोगोफोर जालालै खम जाला बेनो क्या बीटीआर बीटीसी में 15 सीट है ऑल आसाम हमारा एनडीए हिसाब में 126 है 126 में बीपीएफ कितना खेलेगा बीजेपी कितना खेलेगा और एजीपी कितना खेलेगा वो हम लोग बात कर रहे हैं बस वो 15 का बात नहीं है 126 सीट में बीजेपी कितना खेलेगा एजीपी कितना खेलेगा बीपीएफ कितना खेलेगा वो फाइनल होने वाला है यूपीपीएल स्टेट बा दिल्ली आजिलिखौ एनडीए हिसाबै আছে অকল বিটিসিত নাই এইবাৰো এসেম্বলি ইলেকশনত যদি বিজেপিয়ে দিল্লী বা স্টেটত যেহেতু আজিৰ দিনলৈকে এনডিএ হিচাপে আছে ইয়াৰ যদি লয় আমাৰ ক'ব লগা একো নাই কিন্তু বিটিসিত ভাগ নাই মই ইউপিপিএলৰ লগত নাথাকিম বুলি কৈছে না বিটিসিৰ ক্ষেত্ৰত কোনো ইউপিপিএলৰ লগত মিলা মিছা কৰাৰ কোনো প্ৰশ্ন অহা নাই বিটিসিৰ ক্ষেত্ৰত 26 নিৰ্বাচনটো অতি সোনকালে এপ্ৰিল মাহৰ বিহুৰ আগত হ'ব বুলি আমি শুনা পাইছো তো ইয়াৰ প্ৰিপাৰেচনটো আমাৰ ফুল ফ্লেজড হৈ আছে আৰু আমি বিপিএফ হিচাপে বা এজিপি হিচাপে বা বিজেপি হিচাপে বা যিমান এনডিএ পাৰ্টনাৰ আছে কোন দলে কিমান সিট ল'ব এইটো আজিলৈকে আমি আমাৰ মাজত ফাইনাল হোৱা নাই মততে আমি বেছি খুজিম যেনিবা 100টা খোজাত হয়তো 50টাও হ'ব পাৰে বা 80টাও হ'ব পাৰে এনেকুৱা মততে খোজাত কম হ'ব নালাগে বেছিকে আমি খুজিম নিশ্চয় এৰা ধৰা হ'ব ইয়াৰ ভিতৰত মততে এনডিএ ইউপিপিএল স্টেট বা দিল্লীত আজিলৈকেও এনডিএ হিচাপে আছে অকল বিটিসিত নাই এইবাৰো এসেম্বলি ইলেকশনত যদি বিজেপিয়ে দিল্লী বা স্টেটত যেহেতু আজিৰ দিনলৈকে এনডিএ হিচাপে আছে ইয়াৰ যদি লয় আমাৰ ক'ব লগা একো নাই কিন্তু বিটিসিত ভাগ নাই এখন এৰি নিদিব নেকি তুমি মই ইউপিপিএলৰ লগত নাথাকিম বুলি কৈছে না বিটিসিৰ ক্ষেত্ৰত কোনো ইউপিপিএলৰ লগত মিলা মিছা কৰাৰ কোনো প্ৰশ্ন অহা নাই বিটিসিৰ ক্ষেত্ৰত কিন্তু সেইফালে এসেম্বলিত বা এমপিত যদি বিজেপিয়ে যেহেতু বিজেপিয়ে লিডিং লয় এনডিএ হিচাপে ইহঁতে যদি কিবা কিবি বুজাবুজি কৰে সেইটো আমাৰ ক'ব লগা একো নাই কিন্তু আমাৰ লগত বুজাবুজি নহ'ব ইউপিপিএল চিধা কথা এনডিএ পুনৰ আহিব চৰকাৰটো এনডিএ হিচাপে আমি আজিৰ পৰাই কৰি আছে এইটো ক'ব লগাই নাই মাহৰ খালি 3 মাহ 4 মাহৰ বাকী আছে এইটো प्रेस मिटनि गेजेरजोंनो बिथांमोना जोंखौ रिप्लाइ होदोंमोन बा फिनजाथाय होदोंमोन जोङो बिथांमोनखौहाय एन्टि बड' होनदों दा बिथांमोनाहाय जोंनि भिडिअ'आव नायफिन बा जोंथ' बिथांमोनखौ एन्टि बड' होनाखै जों बिथांमोनखौ एन्टि नेसनेल होनदों एन्टि नेसनेला मा आं बेखौ नैबे प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनि एन्टि नेसनेला जाहैबाय मोनसे जायनाखि गभर्नमेन्ट प्रपार्टिखौ डेमेज खालामो बा सरकारि मोनसे माखासे सम्पतिफोरखौ डेमेज खालामो बेखौ एन्टि नेसनेल होनो जायनाखि जोंना बिटिसिआबो मोनसे भारतारि संबिजिरजों फैफानाय भारतारि संबिजिराव हरनाय मोनसे संबिधानजों सोलिनाय मोनसे बिटिसि जाय बिटिसिखौ जोङो रोजा रोजा बर' फिसाफोर सोरबा गावथार जानाय सोरबा बुथार जानाय बेफोरनि गेजेरजों मोनबोदों दा जों बिथांमोनखौहाय माब्लानि समावहाय माब्ला एन्टि बड' होनखो मालानि समाव दाख्लैनि जानाखि बिथांमोनाहाय जाय भिडिअ'आव जोङो प्रेस मिट होदोंमोन जायखौ जों प्रेस मिट होदोंमोन बिथांमोना बे भिडिअ'खौ नायफिन नोंथांमोना जोंनो प्रुफ होनो हागोन जों माला बिथांमोनखौ एन्टि बड' होना जों होनदों बिथांमोनखौ एन्टि नेसनेल जायनाखि गभर्नमेन्टनि प्रपार्टिखौ डेमेज खालामदों बिथांमोना बे बिथांमोनखौ जोङो एन्टि नेसनेल होननानै बुंदों मानोना बिथांमोनाहाय दिनै मानि थाखायहाय एन्टि नेसनेल होनजादों बिथांमोना गभर्नमेन्टनि प्रपार्टिखौ जायनाखि सीसीटीवी फुटेजनि गेजेरजोंहाय बिथांमोनाहाय सोरबा ग्लास बुफायदों सोरबाया माबा खालामदों बे गभर्नमेन्टनि प्रपार्टिखौ डेमेज खालामनाया बिथांमोना एन्टि नेसनेल बिथांमोना बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव था
मानोना बिथांमोनाबो साफा साफा बर' जाय बर' हारिया बिटिसिखौ रोजा रोजा बर' सुबुंफोर थैनाय थांनाय सोरबा रेप खालामजानाय सोरबा बुथारजानाय बेफोरबायदिनि गेजेरजों मोनबोदों आंबो सासे बर' आंबो सासे ट्राइबेल स्टुडेन्ट आं बेखौ बुंनो सानो नोंथांमोनहा जुदि हारिनि बा मोनसे सासे बर' स्टुडेन्ट जानानै दिनै बिटिसिखौ मानो दिनै जोंनि बर'नि सम्पति बा रोजा रोजा बर' सुबुंफोर थैनानै मोननाय सम्पतिखौ मानो डेमेज खालामदों दा नोंथांमोना बेयावसो दा एन्टि होननानै बुंजादों जों नोंथांमोनखौ एन्टि बर' होनाखै जों नोंथांमोनखौ एन्टि नेसनेल होननानैसो बुंदों जायनाखि नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बिथां बुबुल बर'आहाय जायनाखि जोङो दाख्लैहाय प्रेसमिटनि गेजेरजों होनदोंमोन इलिगेला मा आं नैबे दिनै नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनो सानदों बिथां बुबुल बर'आहाय सासे डाबल एमए नंगौ जों मिथिगौ डाबल एमए बिथाङाहाय जाहैबाय माबा मोनसे जाहोननि थाखाय बा माबा मोनसे गावनि जों बेफोर जाहोनखौ मिथिया गावहा माबा मोनसे जाहोननि थाखाय हयथ' फरायनाया फेल जादों बा फरायनाया बेक थादों एरियार थादों जोंहा बेखौ बुंनांगौ दरखार गैलिया फरायनायाव बयहाबो माखासे सोरबाया अबेबा माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय बेक थायो सोरबाया माबा मोनसेनि थाखाय बेक थायो जोंहा बेखौ बुंनांगौ जेबो दरखार गैलिया खिन्थु बिथाङाहाय इलिगेल भाबैहाय डाबल एमए खालामनानै एरियार थाखांनायनि उनाव बेक थाखांनायनि उनावबो दिनै सोरनिबा असिलायैहाय सोरनिबा माबायै सोरनिबा थिननायावहाय सोरनिबा अननायावहाय दिनै हस्टेल थानानै बिथाङा एमए खालामगासिनो बे टटेलि इलिगेल बिथाङा जुदि हस्टेल थायाखैब्ला बा हस्टेल थानानै इलिगेल भाबैहाय माबायाखै फरायाखैब्ला बिथाङा जोंनो प्रुफखौ होनो हागोन बिथाङा प्रुफ देखाय जोंनो बिथाङा दिनैसिमबो हस्टेलाव थानानै गिदिर गिदिर खोथा बुंगासिनो जों गासैबो बडलेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टखौ इनभल्भ खालामाखै कयेकजन सानै साथामसो स्टुडेन्ट दङ बिथांमोनहा दिनैहाय इलिगेल भाबैहाय माखासे जोंनि जायनाखि बिथां हाग्राबा महिलारि सार आरो बिथां बिटिसिखौ गाग्लोबनायनि खोथा बुंगासिनो जों निन्दा खालामो बिथांमोना बेनिफ्राय जानगाराव थाथों जों रावबो गासैबो बडलेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टखौ होना जों साफा सानै जायनाखि बै आन्दलनखौ लिड लागासिनो बिथांमोनखौसो जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों बिथांमोना बेबादि सम्पति बा गभर्नमेन्टनि प्रपार्टि बुफायनायनिफ्राय सिफायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना बेबो जोंनि मोनसे सम्पति रोजा रोजा बर' सुबुंफोर रोजा रोजा बर' बिमाफोरा दिनै थैनाय रेप खालामजानाय बेफोरनि गेजेरजों जों बिटिसिखौ मोनबोदों बिथांमोना जोंनि बेफोरबायदि जायनाखि सम्पति रोजा रोजा बर' सुबुंफोर थैनायनि सम्पतिखौ मोनबोनायाव बुख्रुबनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आं बेखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिथांमोनाहाय जानगाराव था बिथांमोना एन्टि नेसनेल जायनाखि क्रिमिनेल खामानिखौ जाहाथे दा मावथों बेबो जोंनि मोनसे सम्पति बिटिसिखौ जोङो रोजा रोजा आइ आफा बर' बिमाफ्रा सिबियो खुलुमो जायनाखि बिथां हाग्राबा महिलारि सारा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियावहाय बिथाङा एकर्ड खालामनानै जोङो बिटिसिखौ सोरजिदों जायनाखि जोङो बिथांमोनखौ गोख्रों रावजों निन्दा खालामदों बिथांमोना बेफोरबायदि एन्टि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव था आरो माखासे जायनाखि जोंनिनो माखासे स्टुडेन्टफोर दङ जाय बिथांमोनाहाय दिनै बेफोरखौ मिन्थिया सोरनिबा लेंनायाव सोरनिबा थिननायावहाय बेफोरबायदि आन्दलनाव जरित जाबाय थादों बिथांमोना सिंनि खोथाखौ मिन्थिया बिथांमोना राजनितिक भाबैहाय मा खामानि मावनो नागिरदों मा खामानि मावनो नागिरा बै निउट्रेल स्टुडेन्टफ्रा मिन्थिया बेनिखायनो बिथांमोनाबो सारिजालि खालामनानै नायनानै आन्दलनाव जों आन्दलनाव दा ओंखार होनाखै रावखौबो ओंखारनांगौ प्रटेस्ट खालामनांगौ बेबो जोंनि मोनसे हारि खिन्थु प्रटेस्ट खालामखांनायनि उनावहाय दिनै जोंनि जायनाखि गभर्नमेन्ट प्रपार्टिखौ बेबादि बुफायनो मोना बेबादि बुफायनायनिफ्राय जानगाराव ना एसटि इस्युआ बेयो पलिटिक्स खालामजानाय इस्यु नङा कारन एसटिआ मोनसे आइडेन्टिटि मोनसे कनस्टिटिउसनेल मोनसे राइट्स आरो बेखौ लानानै जायफोरा राजनिति खालामनो नागिरदों बियो हारिनि मोनसे ब्लान्डार मोनसे स्टेप होननानै आं सानो दा बेखायनो बेखौ गोथौयै गुवारै बुजिनानै ट्राइबेल फरायसाफोरा आरो सिसिटवाया जे मोनसे गणतान्त्रिक आवाज होदों बयबो ट्राइबेल पलिटिकेल लिडारफ्रा बे गणतान्त्रिक जि पन्था सोरबाया उदाङै रोखायै गावबा गावनि पलिटिकेल सार्कलनि थाखाय खोथा बुंनो हायाब्ला बिथांमोना सिरियै थानानै जोंखौ समर्थनसो होनांगौ आरो दिनै
कार्बि आंलं काउन्सिलनि चिफ तुलिराम रंहांआ बिजिआर प्रटेक्शननि थाखाय ट्राइबेलनि फेभाराव कार्बिनि इन्टारेस्टआव एसेबां मोनसे गाज्रि घटना जासेयावबो माने न' सावलायनाय जाबाय बेयाव मानसि थैलायनाय पर्याय जाबाय थेवबो बिथाङा कार्बि आरो ट्राइबेलनि इन्टारेस्टआव स्टेन्ड खालामदों आरो टंकेश्वर राभा आसम काउन्सिलनि चिफ बिथाङा ट्राइबेल जानानै जोनोम जादों ट्राइबेल जानानै थैगोन दा बिथाङा चिफ जानानै दङ चिफ जानानै थैगोन ना थांगोन बे मिथिया खिन्थु ट्राइबेला ट्राइबेलखौसो अनगोन आरो ट्राइबेल हिसाबैसो आंखौ बजबगोन बे खोथाखौ रोखायै बुंदों दा बेबायदि परिबेसाव रावबो जाहाथे जनजातिकरण सिडिलिं आरो 6 कमिउनिटिनो एसटि होनायखौ लानानै पलिटिक्स खालामनाङा आरो आबेग आरो सेन्टिमेन्टखौ जोङो माने बयबो बुजिलायनांगोन कुनु भाइलेन्स जाहाथे जाया आं आपिल खालामबाय आन्दलना जागोन आन्दलन खालामनांगोन आरो गणतान्त्रिक पन्थाजों जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामनांगोन